दिनैनि गाहाय गाहाय रादाबफोराव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ कर'नानि फारसे सांग्रां जानो फोसावदिंनाय हाबाफारि लादों। रुपसि बिरग्रादिङा गाथोनखौ मैया बेखेवबाय। थांनाय 24 घन्टायाव कर'नाजों आसामाव सा 50 सुबुंनि जिउ खहा। डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्थ्रि सायख'बाय। दानिया फैदो आबुं रादाब। दुलाराय बर' फरायसा आफादा कर'नानि साग्लोबनायनिफ्राय रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय गामि गामि माइकजों फोसावदिंनाय एबा मिथिसार होनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला दखरा आरो दालाय आफादफोरखौ बिथोन हरदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव गोदानै लुफुंजानाय रुपसि बिरखं गाथोनाव मैया 8 मेनिफ्राय उरां बिरजेनबाय। मख'जाथावदि थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहासार जालांनो हानाय इउजि ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी लोगोसे बिटिसिनि इएम उकिल मोसाहारि, रनजित बसुमतारी आरो अरुप दे बिथांमोनहा गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय ओंखारफैनाय सा 24 दावबायारिफोरखौ रुपसि बिरखं गाथोनाव आर'नाइजों बरायो आरो रुपसि बिरखं गाथोननिफ्राय सोनाब बंगनि कलकातासिम थांनाय गासै 3 दावबायारिफोरखौ बरायो। हादोरनाङै कर'ना भाइरासनि साग्लोबनाय आरो गिबि मन्थ्रिनि गुलुं-गुजुं राजखान्थि थासारिनि समावबो हादरसानि सासेबो गोहोगोरा मन्थ्रि नुजाथिनाय एबा बाहागो लानाय गैयाजासेनो रुपसि बिरग्रादिङा गाथोनाव उरां बिरहोजेनो। कर'ना भाइरासजों आरोबाव आसामाव सा 50 सुबुंनि जिउ खहा। थांनाय 24 घन्टायाव आसाम हादरसायाव सा 50 सुबुंनि जिउ गोमानायनि खौरां मोननाय जादों। बबेखानि हादरसायाव कर'ना पेन्डेमिकजों दिनैसिम गासै सा 1628 सुबुंनि जिउ खहा जानायनि तालिका मोननाय जादों। आरोबाव थांनाय 24 घन्टायाव सा 65,140 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनायनि गेजेरजों सा 5,756 गोदान पजिटिभ टेस्ट मोननाय जादों। बेनि गेजेराव सा 1,543 सुबुङानो कामरुप मेट्र' सिटिनि होनना खौरां मोननाय जादों। पजिटिभ केस मोननायनि हारआ 8.84%। क'-विन एपनि गेजेरजों गाव गावनि जायगायावनो एपइन्टमेन्ट मोनैलाय खाथिनि गुबुन जायगा एबा जिल्लायाव बुकिं खालामनानै मानसिफोरखौ भेक्सिन लानायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी नोगोरनि मानसिफोरा नगाव, मरिगाव, कामरुप बायदि जायगाफोराव भेक्सिन लाहैनायखौ नुनो मोन्दों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुङोदि 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोनि सुबुंफोरनि थाखाय स्टकआव 1,66,709 भेक्सिन दं आरो थांनाय 7 मेसिम 45 बोसोर बैसोनि बारा सुबुंफोरनि भेक्सिना 3,34,420 दंबावोमोन होनना फोरमायथिदों। मैयासिम दुलाराय आसाम नाङै गासै सा 74,000 सुबुंखौ भेक्सिन होनाय जाबाय होननानै बिथाङा बुंथिबावो। बबेखानि कर'नानि पेन्डेमिक थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायाव हादरसायाव दासिमबो कर'ना भेक्सिननि आंखालखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि जाबाय। गपिनाथ बरदलै भवनाव जथुमनाय मोनसे सावरायमेलनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिखौ थि खालामनाय जाबाय। गोलाव 7 साननि उनाव गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों दिनै गपिनाथ बरदलै भवनाव मिरु आरो हादरसा बिजेपिनि आरो जथाय हान्जाफोरनि जथाय सावरायमेलनि गेजेरजों बे समाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिसाबै सायख'नाय जाबाय। गपिनाथ बरदलै भवनाव जथुमनाय बिजेपिनि लेजिस्लेटिभ पार्टिनि जथुम्मायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रि हिसाबै सायख'नाय जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि थि खालामनाय बिजेपि पार्टिनि 4 सिनियर लिडार बिएल सन्तोष, इउनियन एग्रिकालचार मिनिस्टार नरेन्द्र सिंह तामार, बिजेपि नेशनेल जेनेरेल सेक्रेटारि अरुण सिंह आरो बिजेपि पार्टिनि स्टेट इनचार्ज बिजे पान्डा बिथांमोना बे सावरायनायाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ सायख'यो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।